हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा जों बेयाव गोबां बाथ्रा सावरायगोन, गोबांथार डिमान्ड खालामगासिनो दङ जे रिजाल्ट डेट माब्ला मोनगोन आदा बिनि सायाव मोनसे भिडिअ नांगौ। बेनो जाबाय ग्रेड 4 आव आरो लोगोसे जीटी पीजीटी टेट नि सायाव बीटीसी नि बिनि सायाव सावरायगोन प्लास फरेस्टनि रिजाल्ट आरो ग्रेड 3 एग्जाम माब्ला जाथावगौ जों बेखौबो बेयाव सावरायगोन। बेखायनो भिडिअ नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन, नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बे चेनेलाव मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों ग्रेड 4 खौ डिसकास खालामग्रोगोन, मानो होनोबा फाइनाल लिस्ट फैथारसिगोन आरो फाइनाल लिस्टआव जायनो नाम थायो बेनो नोंथांमोननि साख्रि, बेनो जाबाय ग्रेड 4 आव आरो देन जीटी पीजीटी आबो 1:1 नालाय डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामनानैनो डाइरेक्ट जयनिं जागोन। दा बे माब्ला मोनथावगौ बिनि सायाव जों कभार खालामगोन। स' दायो जों फैबाय बीटीसी CSP नि पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां नेगासिनो दङमोन। एडमिट लास्ट होनाया जाबाय ग्रेड 4 मोन, बेनो जाबाय IHI लेभेलनि। स' IHI लेभेलना लास्ट इन्टारभिउ जादों, अरेल टेस्ट जाजोबदों गासैयावबो आरो बिनि डाइरेक्ट रिजाल्टआ फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि। दा 27 जानुवारिनि सिगां फैनाय चान्सआ गैया होनना बुंदों गोबां सर्सआव मोननाय बादिबा। आं जि सर्सआव मोनदों नोंथांमोननो फोरमायगोन जाहाथे एसेब्लाबो आइडिया मोनो आरो। दा मार्चआवसो मोनगोन बायदि खोनादों ग्रेड 4 रिजाल्टखौ। गोबां सर्सआव मोननाय बादिबा जाय बिथांमोना एसे गिदिर लेभेलनि मानसि थ' बिथांमोना खबर लानाय बादिबा मार्च दानावसो होगोन बायदि खोनादों आरो। दा जियानो जा जेब्ला डेट फैगोन अब्ला मोनखागोन। एन्ड बेनिफ्राय फेब्रुवारि लास्ट सप्ता नङाबा मार्चनि फार्स्ट सप्तायाव नोंथांमोना ग्रेड 4 रिजाल्टखौ मोननाय 99% चान्सआ दङ। स' बेनिफ्राय फरेस्टनि फिजिकेल टेस्टआबो नोंथांमोना एप्रिलनि सिगां जागोन बायदि खोनादों। दा बेखायनो रिजाल्टआ नोंथांमोना फेब्रुवारि लास्ट सप्तायाव मोननो हागौ। एन्ड बेनिफ्राय मस्ट इम्परटेन्टआ जाबाय 193 पस्टनि ग्रेड 4। दा बेनि अरेल टेस्टआ जोबजोब्बाय नालाय बेखौनो बांसिन नेदों। दा बेखायनो फाइनाल लिस्टआव नोंना नाम थाबानो नोङो डाइरेक्ट ग्रेड 4 आव साख्रि मावनो हागोन आरो। दा फाइनाल लिस्ट फैनो गोनाङा बेनो जे ग्रेड 4 आव गोबां नेगासिनो दङ, बेखायनो मार्चआवसो 99% चान्सआ दंसै बायदि खोनादों। अके, दा बे मार्चआव नोंथांमोना नेदो आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन, खुनु टेनसन गैया। स' दायो जों नेक्स्टआव सावरायनोसै, बेनो जाबाय जोंहा जीटी पीजीटी टेटआ जादोंमोन ना। दा बिनिया नोंथांमोननिया नैबे जानुवारि दानावनो जायनाखि जीटी पीजीटी बीटीसी टेट होदोंमोन। दा सिबा बुंनाय बादिबा प्रेसमिटआ बुंनाय बादिबा गासै 140 मार्क्सनि जादोंमोन नालाय। दा बेयाव नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनदों बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय। नैबे जानुवारि दानावनो होगोन होनना बुंदोंमोन। अके, बिनि रिजाल्टखौहाय नैबे जानुवारि दानाव होगोन बायदि कन्डिसन खोनादोंमोन जीटी पीजीटीया। मानोना जोंहा बीटीसी एकर्ड डे फैगासिनो दङ, बिनि सिगां किजानि रिजाल्टआ 99% होनाय चान्सआ दङ। बेनो जाबाय 27 जानुवारिनि सिगां। मानो होनोबा बै समाव एकर्ड डे नालाय बिथांमोना बे समावहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ हैनोबो हागौ आरो। स' बेखायनो सप्तासे टाइम दंबावो। 1:1 सेलेक्सन खालामदों नालाय डाइरेक्ट साख्रि। दा काटअफआ 120 प्लास थांगोन ना माइनास थांगोन बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव। दा बे जाबाय साबजेक्ट वाइसआव थांगोन आरो काटअफआ। देन बेनिफ्राय जानुवारियाव नोंथांमोना 99%, बेनो जाबाय नोंथांमोननि जीटी पीजीटी। WCD दंमोन, बेनिफ्राय स्टाफ नार्स ग्रेड 3 दंमोन। बिनि एग्जामा मार्चआव जानायनि चान्सआ दंसै, मानोना इलेक्सना एप्रिलनि उनाव जागोन नालाय। आरोबाव ग्रेड 3 372 पस्ट दंमोन, बिनिफ्राय मार्चनि लास्ट सप्ता आरो एप्रिलाव जानाय चान्सआ दङ। जायखिजाया बैसागु सिगां जानाय चान्सआ दङ एग्जामा। एन्ड बिनिफ्राय बैसागु जोबनाय लोगो लोगो इलेक्सननि बारहावा नांगोन नालाय। दा जियानो जा अफिसियेल आपडेट मोनोबा चेनेलाव मोनगोन, नाथाय ग्रेड 4 आ नोंथांमोना एसे लेट जागोन बायदि खोनादों।